लोगोफोर गोदान भिडिअ खनसे बयखौबो बरायलायबाय ओमफ्राय दायो आङो दिनैहाय मा होनो खानाय स्ट्रेट खालामहांदों आरोना लोगोफोर ओमफ्राय खानाय स्ट्रेट खालामनायखौहाय आङो दिनैहाय भिडिअ एसे शेयार खालामनो होनना सानलायबाय आरोना लोगोफोर सासे माने स्ट्रेट खालामनो फैदों बेखौ आं दिनै नोंसोरनो भिडिअ खिन्थिनो नागिरदों आरोना हानायमानि माने जिखिनि हायो बेखिनिखौ देखायगोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांलायदो आरोना बयबो दानिया आङो माने क्रिम फोननो लाबाय आरोना स्टार्ट खालामनोसै स' दायो आङो बेनाव नैबे मेट्रिक्स क्रिमखौ होगोन आरोना मेट्रिक्सनि क्रिम रेजिस्टेन्ट बेखौ फोनगोन ओमफ्राय नायनोसै माबायदि जायो उनाव स' आङो फिसा फिसा सेक्सन लानानै क्रिमखौ फोननोसै आरोना ओमफ्राय दा फोनबाय थानोसै नायलांबाय थादो आरोना लोगोफोर माने सोरबा सोरबा खानाय स्ट्रेट खालामनायनि भिडिअ लाबोनो थिनबाय थानायखाय आं दिनैहाय लानो होननानै सानबाय आरोना लोगोफोर क्रिम फोननाया जाबाय आरोना ओमफ्राय आङो बेखौ 30 मिनिट थानानैहाय खनसे चेक खालामना नायगोन ओमफ्राय चेक खालामनायाव जुदि बोलिबाथाय जोङो सुनोसै आरोना बोलिबानो जायो ओमफ्राय सोरनाबा गोबाव नांगौ सोरनाबा 30आवनो जायो ओमफ्राय सोरनाबा आरो 1 घन्टा 1.5 घन्टा गाहाम नांगौ जायो ओमफ्राय बेखौ आङो 30 मिनिट थानानै चेक खालामसै आरोना खनसे दायो फोननाया क्लियार जाबाय आरोना बेनि माबा गैया सार्स गैयानो कम्पिउटारा दा थांना होबाथाय खोमसि जागोन आंबाथ' ओरैनो थाफैदों गरमाव दायो मा होनो 30 मिनिटनि उनाव आङो चेक खालामनायाव जायाखैमोन ओमफ्राय दसे थानानै एसे जाबावदो आरोना माने एसे गोबावैनो लादो ओमफ्राय दायो सुनानै फोरानबाय आरोना लोगोफोर दा फोरानगासिनो ओमफ्राय मोजाङै एकदम मोजां फोरानथारनांगौ आरोना एकदम ड्राइ खालामथारनांगौ ओमफ्रायसो स्ट्रेट खालामनांगौ जायो आरोना लोगोफोर गोरान खालामथारनांगौ दानिया रानबाय आरोना लोगोफोर एकदम गोरान मोजांथार फोरानबाय जोङो नै ओमफ्राय खानाया फोरानखांनानै बिदि जाबाय आरोना ओमफ्राय दायो बोनोसै आरोना एकदम कालार होनानै खानाया लेथ्रा जादों दायो नै जोङो फिसा फिसा गोबा गोबा सेक्सन लानानै स्ट्रेट खालामसै आरोना सानै सानै खालामसै मा होनो थाब जानायनि आरोना खम टाइमाव जानायनि सानै सानै बोबाथाय मोजां आरोना
ओमफ्राय बियो फार्स्ट स्टेपखौ बोखांनायनि रिजाल्ट आरोना लोगोफोर नै फार्स्टखौ बोखांनानै बिदि जाबाय ओमफ्राय दायो माने सेकेन्ड स्टेप फोननो दंबावो सेकेन्ड क्रिम फोनगोन आरोना ओमफ्राय बिथिंजायहाय जोंहा नै खानाय सुजाग्रा फैदों बेखौ सुनानै होनोसै आरोना सासे सुजाग्रा फैबावदोंमोन ओमफ्राय बेयाव सोना दोनथ'नोसै दसे ओमफ्राय सासेखौ क्रिम फोननोसै आरोना लोगोफोर नै ओमफ्राय दायो जोङो सेकेन्ड स्टेप क्रिम फोननो लाबाय आरोना लोगोफोर बेखौ फोननानै दसे दोनलायनोसै बेखौ माने बांद्राय गोबाव टाइम नाङा खानाय लाना खानाय सोरनाबा 10 मिनिट सोरनाबा 15 मिनिट सोरनाबा 20 मिनिटआवनो सुजायो आरोना लोगोफोर ओमफ्राय आधा घन्टानि बाराथ' दोनखाजायानो बेखौ आधा घन्टानि बारा 30 मिनिटनि बारा दोननाङा आरोना 30आवनो सुनांगौ बांद्राय गोबाव दोनबाथाय माने मोजां रिजाल्ट मोना आरोना दानिया फोनखांबाय आरोना क्लियार जाबाय फोननाया बेखौ दसे दोननोसै ओमफ्राय नै लोगोफोर आङो मा होनो सुनायनि भिडिअ लायासै बेखौ माने फाइनाल रिजाल्टखौ लाखाबाय आरोना लोगोफोर फाइनाल जाबायो ओमफ्राय दायो आङो बेखौ एसे हानानै लानोसै आरोना समानै गोलाव गुसुं ओंखारनाय माखाखौ समान हानानै लानानै ओमफ्राय माबायदि नुयो नायदो आरोना दानिया आङो लास्टाव आरोना लास्ट फाइनालाव सिराम फोनना लाबाय आरोना लोगोफोर मा होनो सिराम थावखौ फोननांगौ आरोना गोजौआव बिरफुंनाय खानाय बिरनाय ओरैहाय गोरान बिरखोना थानायफोरा मोजां जायो मा होनो न'आव थांबाबो खानायखौ माने ओरैनो लानाङा आरोना थाव फोनबाय था सानथाम सुवागौ माने थाव फोनबाय थाबाथाय आराम थायो बिरफुङाबो मायाबो थायो आरोना लोगोफोर ओंखायनो थावखौ फोननांगौ आरोना न'आव थाबाबो फोनबाय थानांगौ मोजां थायो खानाया ओमफ्राय नै दायो फाइनाल लुक जाबाय आरोना लोगोफोर फाइनाल रिजाल्ट मोजां जाबायना मोजां नुदो आरोना एकदम माने खानाया बांद्राय गिलिरबो जायाखै आरोना एसे रेजेंआनो कालार होनानै बया जानानै बोरैबा जादों एसे बिजौ माखाया कालार थानाया मैयासो कालार फुनदोंमोन नैयो ओमफ्राय दिनै बोफैबाय आरोना मा होनो खानाय बोनोबाथाय मालाबाबो कालार होग्रोना लानाङा बोखांनायनि उनाव हो आरोना टेनसन गैया माने जेबो जाया बोखांनायनि उनाव कालार होबाथाय बोनायनि सिगां होथारनाङा आरोना सोरबाबो जायोबाबो स' दायो फाइनाल लुकखौ माबायदि नुलायखो लोगोफोर सोर माबायदि नुदों आंनो कमेन्ट बक्साव खोन्थाहरलायदो आरोना मोजां नुगोना नुवाखै ओमफ्राय दिनैनि भिडिअआबो बेखिनियावनो जोबथ'लायबाय टाटा बाय बाय